दिनै बे समाव बर'फोरनि गेजेराव थानाय पर्टेल रादाबफोरखौ लिंहरनानै आं लानानै फैदों। रायजोफोरनि सिगाङाव आंहा माखासे बुंनांगौ बाथ्रा थाबाय। दा बेनि थाखायनो आङो जाय बाथ्राफोरखौ बुङाबा आंहा जानाय नङा, आंनि थाखाय एसे उसुबिदा जागोन। बेनिखायनो आङो दिनै माखासे खोथा बुंनो गोनां जासिगोन। स्पेसियेलि दाख्लैबावै बर'फोरनि गेजेराव थानाय इंखं टेलिभिजननि गेजेरजों मोनसे रादाब ओंखारदों, मोनसे निउस ओंखारदों। बेखौ लानानै आं दिनै उसुखुथु जानो गोनां जादों, रागा जोंदों आरो दुखुबो मोनदों। बेनो जाबाय बे रादाबाव जों बयबो मिथियो जे सिगांनि एनडिएफबिनि जेनेरेल सेक्रेटारि आरो बिनि उनाव आफादगिरि जाफैनाय गबिन्द बसुमतारी बिथाङा बड'लेण्ड इंखं निउस टेलिभिजननि गेजेरजों आंनि सायाव मोनसे गाज्रि रोखोमै ब्लेम लाबोदों। बे ब्लेमानो जादों जे धीरेन बर' बिथाङा बिपिएफ पार्टिजों हलि गलि थाबाय थायोमोन। बिथांमोनजों सोमोन्दो लाखिनानै रांजों बायजाबाय, बिथांमोनजों थानानै गाब्र'हैबाय आरो आफादनि एनडिएफबिनि जिथुनाखि प्रिन्सिपाल आरो खौसे सोमावसारनायाव जि मोनसे प्रिन्सिपाल बा दिनै नेम निथि दङमोन, आब्रुथि दङमोन, बेखौ सेफायनायनि थाखायनो एनडिएफबिनिफ्राय आफादगिरि जाबाय थानाय समाव होखानाय जादोंमोन। बेबायदि होननानै दिनै माखासे ब्लेम बिथाङा लाबोदों। आरो बिनिफ्राय आरो मुंख'नांथाव मोनसे ब्लेमानो जाबाय बिपिएफजों सोमोन्दो लाखिनानै आफादनिफ्राय होखारजानायनि सप्ता 7 साननि सिगां हाग्रामानिफ्राय 1 कौटि रां लानानै फैदों। बेबायदि दायनि थाखाय एनडिएफबि आफादनिफ्राय होखारनाय जादों, एक्सपेल खालामनाय जादोंमोन। बेखौ बे गिदिर दायखौ दिनै बिथाङा आंनो होबाय थादों। आरो बेल' नङा, जेब्ला एनडिएफबिआ आगष्टनि 25 तारिखआव गावस्राबाय, बे समनिफ्रायनो बिथाङा गोबां समाव गोबां जायगायाव गिदिर मेल मिटिङावबो आंखौ गोबां ब्लेम होबाय थादोंमोन। आंखौ बिथाङा फारियै पावार मंगार, लाइफ टाइम प्रेसिडेन्ट जाबाय थानो नागिरनाय, 10 बोसोर प्रेसिडेन्ट जानानै जेबो मावनो हायाखिसै होननाय, भारत सरकारजों दिनै एनडिएफबिआ सावरायबाय थानाय समाव मेम'रेन्डामफ्राव बिथाङा सहिखौनो होनो मोनाखै, सासपेनसन अफ अपारेशनाव सुआव सिगनेसार होनो मोनैनि थाखायनो एनडिएफबिनि होखारजानाय आफादगिरिया भारत सरकारजों गनायजानाय नङा, बेखौ सिजफायाराव सहि होनो मोननाय नङा होननाय बाथ्राफ्रा। आरो दिनै एनडिएफबिआव थानानै एन्टि पार्टि एक्टिभिटियाव खामानियाव लोब्बा जादों होननानै बिथाङा आंखौ बारे बारे बुंबाय थादों। बिथाङा आरोबाव आफादगिरि जाबाय थानाय समावनो एनिमि केम्पजों सोमोन्दो लाखिनानै
पार्टीनि एगेन्स्ट खामानि मावदों होननानै बिथाङा आंखौ बारे बारे बुंदों। जेब्ला होखारजाबाय आं एनडिएफबि खौ गोख्रों हिसाबै लिड खालामफिनबाय, भारत सरकारजों सावरायबाय। बेखिनि समाव बिथाङा आंखौ एक्सपेल लिडार होननानै प्रसार खालामबाय थादोंमोन। हारिनि माहारिनि उदांस्रिनि दावहायाव आङो दिनै पुलिस आर्मिजों हमजानानै कनभिक्ट जानांदों, जेलाव थानांदों गोलाव बोसोर, 9 बोसोर जेलाव थानाय समाव ओंखारफिननानै नि उनाव आंखौ कनभिक्टेड लिडार होननानै बिथाङा प्रसार खालामदों। आरो बे कनभिक्टेड लिडारा इलेक्शनाव खुनु रोखोमै बाहागो लानो मोना, केन्डिडेट जानो हाया होननानै बिथाङा बारे बारे बुंदों। आरो दिनै आं सामाजिक भाबै आंहा लिरनायाव आखाइ दं हिसाबै थांखि गैयै समाज होननाय लेखा आं लिरदोंमोन। बे थांखि गैयै समाज टाइटेलखौ लानानै दिनै गोबां बिथां आरो बिथांनि लोगोफ्रा दल संगठनफ्रा थांखि गैयै लिडार होननानै जेरैबायदि ससियेल मिडियायाव आंखौ फोसावदों। आरो दिनै बेल' नङा, आंखौथ' बिसोर ब्लेम होखादोंआनोसै। बिनि अनगायैबो दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङा गावनिनो मावथि एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ, जायफोर गावनायनि उनाव गावजों थायासै, बैबायदि आफादनि केडारफोरखौनो, गोजौ थाखोआनो जा गिदिर गाहाय थाखोआनो जा, दिनै दिन्थिलांमोना जेब्ला आफादा गावाखैमोन बेखिनि समाव गोबां सेक्रिफाइस खालामबोदोंमोन बिथांमोना। सेक्रिफाइस खालामनानै दाखालि बावै 2019 सिमहालागै गावस्रानि सिगां बे सासे काउन्सिलनि मेम्बार जानानै दंमोन। बेबायदि मानसिखौबो दिनै बिथांमोना गिदिर मोनसे बम ब्लास्टआव 2008 नि बम ब्लास्टजों सोमोन्दो दङ, बियो वान्टेड होननानै बारे बारे फिंगार पइन्ट खालामनाय आरिनाय बाथ्राफ्रा दिनै बिराद लासिं सिं जादों, बिराद दुखु मोनथावना जादों। बेफोर गोबां ब्लेमफोरखौ दिनै गावनि मानसिफोरखौनो, गावनि केडारफोरखौनो, आरो दिनै आंखौ आफादगिरि जाबाय थानाय समावबो बेबायदि मोनसे दिनै आंखौ बेबायदि ब्लेम होबाय थानाया बेयो दुखुनांथाव। आंखौ दिनै बिथाङा बेबायदि ब्लेम होनानै आंनि जिथुनाखि इमेज, आंनि जे महर मुस्रि, बेखौ दिनै बिथाङा दिनै म्लान खालामनो नागिरदों, आंखौ लाजि फोनांनो सानदों। बेनिखायनो आङो बे बिथांनि टेलिभिजनाव होनाय बे बिबुंथिनि सायाव आंहा अबजेक्सन दङ। आं बेखौ दुखु मोनदों। बेबायदि मोनसे बुंनाय बाथ्राखौ लानानै आं दिनै दलरै जनाय थानांगौनि बाथ्राखौ आं सिन्था खालामगोन। बेनिखायनो आं बिनि सायाव एक्सन लागोन। आं बिथांनि सायाव केस होगोन, मानहानि होगोन। आं दिनै बे थांखिखौ लानानै दोनदों। दिनै बिथांमोना जि मोनसे आंनि सायाव ब्लेम लाबोबाय, बेफोर ब्लेमा आं सानदोंमोन दिनैनि तारिखाव गोबां बायदिसिना मेल मिटिङाव बुंनायनि अनगायैबो दिनैसिमबो